खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नुमलिगुराव रायजो राजाफ्रानो जयै लोगो नांनानै मासे मोसाखौ हाग्रा बिफाननि सिगाङावनो बुथारदों। मोसाखौ बुथारनानै बिनि आथिं हाथाइ बायदि अंगफोरखौ हानानै लांदों। हाग्रा बिफाना बुथारनो बादा होदोंमोनब्लाबो नाथाय रायजोफ्रा खोनासङाखैमोन, जेराव हाग्रा बिफाननि मावथिफोर आरो रायजो राजाफोरनि गेजेराव नाख्रां नासि जायो, जायनि जाहोनाव हाग्रा बिफाननि साथाम मावसुमाफ्रा जोखोम जादों। बेराफारसेथिं ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे बुथारजानाय मोसाया मास मोनसे सिगाङाव सेलेगाव मुंनि जायगायाव सासे सुबुंखौ बुथारदोंमोन। बेनि उनाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो खौरां हरनानै मोसाखौ होनानै लांफैनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय बेनि फारसे जेबो राहा लायाखैमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दायो मोसाया थैखांनायनि उनावसो फैनानै मा खालामनो आरो बेनि थैनायनि जाहोना हाग्रा बिफानानो होनानै गोख्रों दाबि दैखांदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला नुमलिगुरनि बरबिल मुंनि ओनसोलाव सोमजिदों बे बुथारलायनाय जाथाया। गेलेमु बिथिङाव आथिखालाव बर' हारिखौबो सानफा एफा जौगालांनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो ताइवाननि ताइपे एथलेटिक्स स्टेडियामाव 17 मेनिफ्राय 30 मेसिम सोलिबाय थानाय वर्ल्ड मास्टार गेम्सआव कक्राझारनि नीला बसुमतारिया डिकास थ्र'आव सनानि मेडेलखौ देरहानो हाबावदों। मख'नो गोनांदि नीला बसुमतारिया बेनि सिगाङावबो सोलिफु वर्ल्ड मास्टार गेम्सआव शटपुट खुबैनायाव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हाखांनायनि उनाव दायो डिकास थ्र'आव सनानि मेडेलखौ देरहानो हाबावदों। बरपेटा रड पुलिसनि सिग्रोमनायाव सासे दुथां ड्राग्स माफियाजों लोगोसे गोबां बिबांनि आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोर आरो गंसे आइफनखौबो जब्द खालामनो हादों। हमजानाय ड्राग्स माफिया सुबुंखौ बरपेटा रडनि निचुका गामिनि थागिबि फरमान आलीनि फिसाज्ला साइदुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। दालां गैयिनि जाहोनाव रेलवेनि दालांजोंनो खैफोद गोनाङैब्लाबो हान्था मेला खालामनायनिफ्राय लानानै फरायसाफोरनि फरायसालियाव थांनाय फरायसाफ्रा बे रेलवे दालांजोंनो खैफोद गोनाङै हान्थिनो गोनां जादों। दिनैसिम आबुङै लुफुंजायाखै पुथिमारि दैमानि सायाव थानाय गरेस्वर रङिया फोनांजाब दालाङा। ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे दालांखौ लुफुंनो थाखाय खननै खनथाम अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम दालाङा आबुं महर मोनाखै, जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा बेबादि थासारिजों भुगिनो गोनां जादों। BTC सोरखारनि समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सोरखारा बे दालांखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन, नाथाय बेबो जायाखिसै आरो दाबो प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारनि समावबो फिन खनसे गोदानै लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन, नाथाय दुखुनांथाव दिनैसिम बेनि फारसे जेबो खौरां गैया। बेखायनो BTR सोरखारखौ बे दलंघाटआव गंसे गोदान दालांखौ लुफुंनानै जाहाथे रायजो राजाफोरनि थाखाय थांलाय फैलायनि राहा खालामना होयो, बेनि थाखाय BTR सोरखारखौ खावलायहरदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। फिन आरोबाव गुवाहाटी नोगोरनि खृष्टान बस्तियाव गंसे भारा न'निफ्राय सासे सेंग्राखौ जिउ फोजोबना लानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ फोजोबना लानाय सेंग्राखौ गरेस्वरनि 21 बोसोर बैसोनि आरो बिनि मुंखौ रितु पाटवारी होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला थैनाय सेंग्राया गुवाहाटीनि सिटी सेन्टारनि PPRआव खामानि मावोमोन। जाथायखौ खौरां मोननाय उनाव दिसपुर पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो होननानै खौरां मोननाय जादों। जम्मु काश्मीरनि किश्तवाड़आव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरजों इनकाउन्टार एबा गुलि गावलायनाय जाथायाव पाकिस्ताननिफ्राय दैथायहरजानाय जैश-ए-मोहम्मद उदखारि हान्जानि सानै टुरिस्टआ गावथारजादों। बेराफारसेथिं बे इनकाउन्टाराव भारतारि रैखाथि हान्जानि सासे जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। 17थि राष्ट्रीय राइफल्स आरो 7थि आसाम राइफल्स आरो जम्मु काश्मीर पुलिसआ मोनसे नंगुबै सुलुङाव साब्रै उदखारिफोरनि सोमोन्दै खौरां मोननायनि उनाव मोनसे सार्च अपारेशन खालामदोंमोन। किश्तवाड़आव बेयावनो जैश-ए-मोहम्मद उदखारिनि थिनहरजानाय पाकिस्तानी थिउरियाफ्रा गावथारजायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे सार्च अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। गोलाव 8 माससिम जेलाव थानांनायनि उनाव मैया उदां अख्राङाव फैबाय। अनलाइन ट्रेडिंनि केलेंकारियाव हमजानाय सुमि बराया। थांनाय 12 सेप्तेम्बराव डिब्रुगड़ पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन सुमि बराखौ। थांनाय 3 मेआव फिसाइ तार्किक बरा आरो बिशाल फुकना जेलनिफ्राय ओंखारदोंमोन। बेनि उनाव दायो सुमि बराया जेलनिफ्राय गबोबाय। जों बांसिनखौनो हौवा सुबुंफोरखौ सिखाव खावनानै पुलिसजों खाजानाय खौरां मोनबाय थायो, नाथाय बे खेबाव सानै आइजोआ सासे हिरालाल बासवार मुंनि सुबुंनिफ्राय नोगोद 18,000 रां खावनानै दिसपुर पुलिसजों खाजादों। बे सिखाव खावनाय सानै आइजोफोरखौ मन्जु मालहत्रा आरो सासेखौ जानमनि बेगम होननानै सिनायथिनो हादों। बिसोर सानैजों लोगोसे खावनाय 18,000 रांखौबो बोखांनो हायो दिसपुर पुलिसआ। खारुपेटियायाव खार मोसौनि उदखार। बे उदाङै गिदिंथिंनाय खार मोसौआ सासे सुबुंखौ गिख्रंथावै गाग्लोबदों, जायनि जाहोनाव बे गाग्लोबजानायाव जिउ खहा जानो गोनां जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला खार मोसौजों गाग्लोबजानाय सुबुंखौ 50 बोसोर बैसोनि इन्द्र बाहादुर आरो बियो टाइगार क्लाबनि चौकीदार हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।